खावलायाबो हनै गोलैदादे माबायदि जाजोबखो दे होलाय हनै मा जादों नारें जानानै जालाय बावदों माथोलाय गोथाव मोना नारें जानोसै जोंहा नै लोगोफोर नारें मिटामुरि नारें जानोसै बेथ' लाबोदों रादोंना रायाखै बेबा जोंहा नों नारें जागोन ना जाया खारजोब्बायसो नै नारेंआ थाइबा नारें मिटामुरि गोथाव जानोसै ला दैयाव सोमसै सुनोसै थाइनैयानो थोगोन दां biar ketemu dong kawan bandu kawan tuh nih dewek jangan dari bonong biar ketemu sama kawan jadi coba mau sebenarnya ada video kayak ada nggak? 그 가자가니야 그냥 가봐. Mama sana nih. Nareng jangan lupa. Tapi dia, nih berapa tuh? Panenya. Mas ada dia? Nareng. खावलायाबो हनै गोलैदादे माबायदि जाजोबखो दे होलाय हनै मा जादों नारें जानानै जालाय बावदों माथोलाय गोथाव मोना
बियो ओंखामा जादों संख्रि बांसिन खालामनानै नानि नावना होथ'नाङा र' आं दा होगोन जाथ'बाय नों जागोन जा गेले जा no bile संख्रि होनायसो no गोथारदों हनै बिस्रा बिमा फिसा जानाया जाखायो नारें जानोसै betul Ay, benang lah, semua saya dah kayak sekarang ini. Jangan